हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबावबाय आसाम पुलिस एबि इउबि सिलेबास नोंथांमोना नायनो हागोन आपकामिं एग्जामनि थाखाय आरो बे आनजादाव नोंथांमोना बड'नि लिरनो मोनना मोना दा गोबां कमेन्ट्स खालामदों बेनिफ्राय एसामिसनि मोनना मोना गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा कुइसना थायो 100 बेनि गेजेराव मार्क्सआ 50 थागोन एबि इउबिआव जाय नोंथांमोना फिजिकेल पास जाना दङ दा नोंथांमोननि आनजादा डिसेम्बर एबा नभेम्बरावबो जानायनि चान्स दङ दा बेखायनो नोंथांमोना रेडि जादो आनजाद होनो आरो काट अफ बेसेबां थांगोन एक्जाक्टलि बुंनो हाया लोगोफोर जायफोरा 28 29 मोनदों थ' नोंथांमोना गोसो होदो फरायनायाव दा बिदिब्ला जायफोरा एपिआरअ एडमिट डाउनलड खालामाखै नोंथांमोना बयबो डाउनलड खालामना लादो आरो रेडिया नोंथांमोना जागायसिगोन 25 अक्ट'बरनिफ्राय दा बिदिब्ला जों थांसे गोबाव खालामला पिडि फाइल नायनोसै माबायदि टाइपनि फैनाय जायो सिलेबासा आरो नोंथांमोनाबो डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिपसननिफ्राय दा जायफ्रा फिजिकेल पास जाना दङ नोंथांमोना मोजां फरायदो मानोना नोंथांमोननि आखायावनो साख्रिया दङ मोजां फरायबानो मोजां लिरबानो साख्रिया जाना फैगोन दा जिके फैगोन रिजनिं फैगोन मेथ्स फैगोन बेनिफ्राय नाम्बार 4 आव नोंथांमोना एसामिस लेंगुवेज नुनो मोनदों दा बेखौ नायोब्ला नोंथांमोना जेब्ला एसामिस लेंगुवेज मोनदों अब्ला जोंनि बर'नि थाखायबो थागोन थ' नोंथांमोना बर'नि थाखायबो लिरनो मोनगोन बेनो जाबाय 10 मार्क्स थ' सिगाङाव मोनदोंमोन इबिआ 10 मोनदोंमोन 2015 आव जायफ्रा रिलि होदोंमोन नोंथांमोना मिथिगोन दा ओरैबायदि फैगोन लोगोफोर मोनसे सोदोबजों फिननाय हो जेरै मोसौ दोनग्रा न'खौ मा होनो बा बिमायनि फिसाजोखौ मा जायो थ' बेबायदि माखासे फैनाय जायो आरो दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय दानिया एग्जामनि मार्क्सआ बेसेबां जायो थ' नोंथांमोना बेखौबो मिथिनांगोन बेनो जाबाय 50नि जागोन बेनिफ्राय क्लास 9 10 लेभेलनि कुइसन फैगोन आरो गासै कुइसना थागोन गासै 100टा थागोन बिनि गेजेराव मोनसे कारेक्ट जायोब्ला नोंथांमोना हाफ मार्क मोननाय जागोन दा बेखौ क्लियार खालामखाबाय बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं गैया नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनांगोन आसाम पुलिसनि एबि इउबिआव थ' दानिया जोङो नायनोसै सिलेबासखौ मा थागोन नोंथांमोना बेनि सायाव नलेज थानांगोन अब्लासो नोंथांमोना एग्जामाव पास जागोन बा नोंथांमोना एग्जामाव लिरनो हागोन दा बिदिब्ला लोगोफोरजों फारि नायनोसै बेनिफ्राय आं गासैखौ बुङा नोंथांमोना डाउनलड खालामना नायबानो जाबाय दा जिके होनाय लोगो लोगो हिस्टरि थागोन पलिटि थागोन इक'नमिक्स थागोन बेनिफ्राय इन्डियान कनस्टिटिउसन थागोन बुक्स एन्ड अथर्स थागोन दा बे ओरैबायदि जायो लोगोफोर बुक्स एन्ड अथर्सआ जाय माने बुक्सखौ लिरदोंमोन बेनि राइटारनि नेमा फैगोन बा सोंनाय जागोन थ' नोंथांमोना बेखायनो गोसोआव लानांगोन आरो कालचार एन्ड आर्ट्स थ' बे बिराद इम्परटेन्ट जेरै लोगोफोर बिहु डेन्सआ सोरनि बागुरुम्बा डेन्सआ सोरनि थ' बे फैखायो थ' नोंथांमोना मोजाङै लाबानो जाबाय बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्सफोर थागोन थ' नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनांगोन बेनिफ्राय फेमास पार्सनेलिटि होननाय लोगो लोगो हमना ला महात्मा गान्धीआ सोरमोन बा माब्ला जोनोम जादोंमोन बेफोरनि सायाव नलेज थानांगोन बेनिफ्राय इम्परटेन्टआ जाहैबावबाय लोगोफोर स्पर्ट्स एन्ड गेम थ' नोंथांमोनाथ' मिथिखागौ दाखालि अलिम्पिक जादोंमोन बेयाव सोर देरहादोंमोन बेसेबां मेडेल मोनदोंमोन बेनि सायाव नलेज थानांगोन नोंथांमोना 100% बेनिफ्राय कुइसन फैखागोन दा बेखायनो नोंथांमोना लाभलिना बरग'हायनि सायाव माखासे नलेज थाबानो जाबाय बेनिफ्राय नर्थ इस्टनि मिराबाइ सानु थ' बिथांमोननि सायावबो नोंथांमोना नलेजखौ थानाय जानांगोन दा जिअ'ग्राफि होनाय लोगो लोगो नोंथांमोना नलेज थानांगोन आसामनि हाया बेसेबां स्कुवेर किल'मिटार थ' नोंथांमोना थानांगोन बेफोरबायदि माखासे नलेज थ' बेनिफ्राय टपिक्स अफ रिजनिंआव नोंथांमोना मिथिखागौ लजिकेल रिजनिं फैगोन फिगार फैगोन बेनिफ्राय पाजल्स फैगोन आरो लोगोसे नाम्बार कडिं डिकडिं फैगोन बेनिफ्राय लोगोफोर नाम्बार सिस्टेम सिरिज फैगोन दा नोंथांमोना बेफोरनि सायाव नलेज थानांगोन अब्ला नोंथांमोना इजिलि एग्जामाव पास जागोन बा नोंथांमोना एन्सारखौ एटेम्प्ट खालामनो हागोन दा लोगोफोर रिलेसनशिपबो दङ दा नोंथांमोना रिलेसनशिपखौ नोंथांमोना एसे मोजां फरायबानो जाबाय बेनिफ्राय मेथ्सआव थागोन नाम्बार सिस्टेम एरिया भलिउम ट्रिगोनोमेट्रि थागोन बेनिफ्राय लोगोफोर डिसकाउन्ट दिहुननाय थागोन एभारेज टाइम एन्ड वर्क थागोन थ' बेनिफ्राय प्रफिट एन्ड लस थागोन थ' सिम्प्लिफिकेसन थायो बे फैखायो बेनिफ्राय एलसिएम थायो थ' नोंथांमोना बेफोरनि सायाव नलेज थानाय जानांगोन थ' मेथ्सनि लेभेलाव नोंथांमोना बेफोरबायदि कुइसनखौ नोंथांमोना फरायनानै थानांगोन जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां आनजाद होनो हायो दा बेनिफ्राय पार्सेन्टेज दिहुननायाबो थाखायो थ' नोंथांमोना बेफोरखौ जाहाथे गोसोआव लायो बा रोङो थ' आं बेखौ नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामबाय जाहाथे नोंथांमोना मोजां आनजाद होनो हायो मानोना नोंथांमोना फिजिकेल खारखांखाबाय इसेबां खस्थ' खालामनानै थ' मोजां फरायोब्ला नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां जागोन आरो साख्रिया जाना फैगोन दा बेनिफ्राय टपिक अफ एसामिस लेंगुवेज होनाय लोगो लोगो जेब्ला बड' थागोन अब्ला नोंथांमोना बड'नि सायाव नलेज थानांगोन जेरै हमना ला रावखान्थिफोरनि सायाव थ' बेनिफ्राय नोंथांमोना माखासे नलेज थानांगोन थ' नोंथांमोना बर'नि सायाव गोबां नलेज थानांगोन जुदि नोंथांमोना फैमारोब्ला मोनमारोब्ला लिरनो थ' नोंथांमोना लिरनो हानाय जानांगोन दा लोगोफोर बुंनो हाया बड'नि फैथारगोन बा एसामिसनि फैथारगोन होननानै थ' जेब्ला कुइसन फैगोन अब्लासो नोंथांमोना मिथिगोन दा सिगांनि रिफारेन्स लाबोयोबा एबिआव फैदोंमोन सिगाङाव 10 मार्क्सनि फैदोंमोन दा नोंथांमोना देग्लाय एबि इउबि मोनगोन ना मोना थ' बेनि सायाव जेबो आपडेट गैथ'वा थ' नोंथांमोना नेनांगोन दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लादो दा नोंथांमोना डाउनलड खालामनानै गासैखौ फारि फरायबानो जाबाय जाहाथे एग्जामाव मोजां एटेम्प्ट खालामनो हायो एन्सारफोरखौ दा लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन